जेब्ला गोथार पापसिकार लागोन नाय गिबि कमिन आजावनाय गथ'फोरखौ एबा सोरबा जोंनि बिदा फंबायखौ रोङाब्ला बे बिनायखौ जोङो जेब्ला जों गिबि पापसिमान लानायनि एबा सोरबा जोङो प्रभु बसखौ नाजावनायनि सिगां मा बियो नोंसोर बबे रोंखागौ ना जोंनि सानफ्रोमबो प्रभु बस नाजावगासिनो दं माखौ बिग्रियो नोंसोरलाय बे ओरैनो बिया जासे नाजावफैयो ना ओरैनोल' आखाइ नाजावो ना सालाय दिहुनो ओरैनोल' अनदायगाफोर बे बिनायखौ नोंसोर मिथिनांगोन गोथार कमिउनियन नाजावनायनि सिगां जों बे बिनायखौ बिनो नांगौ बे बिनायखौ जोङो इंलिसाव मोनो आरो आङो बेखौ गोबां काटेकिज्म क्लासफ्राव मालाबा जों थिलुजियाव फरायब्ला बेखौ जोंखौ फोरोंदोंमोन अनदायगाफोर जेब्ला जों बेखौ प्रचारकफ्रा मिथिनो गोनां आंनि अनसुला जिसु ख्रिस्ट बेखौ बिनायखौ जायो आंनि अनसुला जिसु ख्रिस्ट नाजावनायनि फैनायनि सिगां आं गासै जिउ मैखुनजों फोथायोदि बे गोथार कमिउनियाव नों थारैनो दंथारो बेखौ बुंग्रोनांगोन आंनि अनसुला जिसु ख्रिस्ट आं गासै जिउ मैखुनजों फोथायोदि बे गोथार प्रभु बसआव नों थारैनो दंथारो दानिया बुंबावदो नोंनि मोदोम नोंनि थै नोंनि मैखुन आरो बेनो सोरगोनि आहार आं फोथायोदि मानोना नों बेवहाय आं फोथायोदि मानो नोंनो बुंदोंमोन आंनो सोरगोनिफ्राय ओंखारबोनाय गोथांनि सिथावा आंखौ जाग्रा थैब्लाबो गोथां थागोन बेबादि बाथ्राखौ जों बिनायखौ बेखौ जों मखस्थ' लानो नांगौ अनदायगाफोर आङो थामथिम आंनि जिउखौबो नोंनो होनो थाखाय नंथारगौ सैथोनि थाखाय बे बिनायखौ बिनांगौ कमिउनियन नाजानायनि सिगां नाथाय जों बेखौ माखासे गोबाङानो मिथिया आं गोबां सोंबाय नाथाय बियो बै माखासे कमिउनियन बिनायनि लेखाफ्राव दङ कमिउनियन नाजानायनि सिगां बेखौ बिनाय जायो गोबां प्रसारिफ्रा माखासे बेखौ मिथिया अनदायगाफोर जेब्ला जों थिलुजि फरायनायाव कमिउनियन नाजानायाव माखौ बिनाय जायो नाजावखांनायनि उनाव माखौ बिनाय जायो बेखौबो फोरोङो दा अनदायगाफोर आरो कमिउनियनखौ नाजावनायनि उनाव मा बुंनांगौ अ जिसु नाजावखांनायनि उनाव नोंनि जायगायाव हान्थु खरायनानै बेखौ बुंहैनांगौदि अ जिसु आं फोथायोदि आं नोंनि गोथां मोदोम आरो थैखौ नाजावबाय आरो लोंबाय मानोना नोंनो बुंदोंमोन नोंनि खौराङानो सैथो गासैयावबो आं नोंजों आरो नोंनिनो दान दा नोङो आंखौ दा नोङो गावखौ आंनो होबाय बे बिनायखौ कमिउनियन नाजावनायनि उनाव बुंनाय जायो बेनिखायनो अनदायगाफोर जोङो बेखौ काटेकिज्म क्लासफ्रावसो मिथियो दा दिनै आं बाय सुंद'यै खोन्थानाय जाबाय गोथार फास्टिनियाबो जेब्ला 1905 मायथाइयाव बे जेब्ला बे अनदायगाफोर जोनोम जादों 1938 मायथाइनि 22 जुनाव बियो थैदों जेब्ला जिसुनि बिजों बियो सिरियास जानाय समाव जिसुआ बिनि खाथियाव फैयाखै सोर फैदोंमोन बे पापसिकार लानो गोसो जानायाव सोरगोनि आत्मा बेनो कमिउनियन नाजावफैदों बे समाव बियो आत्माजों पापसिकार लानो नागिरनायाव आर'ज खालामदोंमोन अब्ला बुंदोंमोन आं दिनै सिरियास जानानै गिर्जायाव थांनो हायाखै पापसिकार लानो हायाखै गोथार फास्टिनिया जेब्ला आत्मा बेजों नुदोंना बुंदोंमोन आरो बेनो कमिउनियन नाजावनो कमिउनियन होफैदोंमोन 13 बार बेनो प्रभु बसखौ होफैदों बे समावनो बेजों पापसिकार लानो नागिरदोंमोन आरो बेजों आर'ज खालामनो नागिरनायाव अब्लाबो आंजों नङा दौरिजोंसो जाय सोरगोनि आत्मा दिनै बेखौ कमिउनियन होफैनायाव पापसिकारखौ बे दौरिजों लानो थिनदों बेनिखायनो अनदायगाफोर दिनै प्रभु बसनाव नखरांनि आत्मा दिनै अनदायगाफोर डमिनिक गुजमाना गोथार रजानि मालाखौ गोथार डमिनिक गुजमाना बियो दिहुनदों आरो जेब्ला बियो तपस्या खालामना उखै जानानै हाग्रा बारियाव जेब्ला आर'ज खालामनो थांदोंमोन बे समाव सोरगोनिफ्राय आइ मारियामा फैदों आरो बिनि आखायाव थुंग्रिमोन थुंग्रिखौ जेब्ला बेनो होयो रजारि जादों आरो प्रथम जेब्ला बियो रजारिखौ साननो फोरोङो सानो बुहुमा बांग्रि बादि मावफुंजोबदों नायदो रजारि बिनायाबो बेसेबां बोलो दं प्रथम साननायाव नाथाय जोंनि बिनाया बेबायदि गोथार डमिनिक गुजमान बादि गोथार गोसो बिनिखायनो जों मोदायफोरखौबो ओंखारनो हालिया गाज्रिफोरखौबो जों ओंखारनो हालिया नाथाय बे बेसेबांबा पावार दं नैथि बे हलि मासनि नैथि बिनाय बेनिखायनो अनदायगाफोर बेफोर बिनायफोरखौ आं दिनै मिथियो जाय सिस्टार फास्टिनानो बे बिनायखौ जेब्ला न'खराव नुनो मोन्दों बांग्रिजों थैसिगोन महामारिजों थैसिगोन आंखालजों थैसिगोन गिथाव बाथौजों थैसिगोननियाव बे सिस्टार फास्टिना आत्मानि आखायाव गोबाव थुंग्रियाव नुनानै गाबै गाबै आर'ज खालामसेयावबो नाथाय बे आत्मानियाव सहैयाखैमोन आत्मानाव सहैलाय अब्ला बे गाबै गाबै बिदों आत्माया खोनायाखै बे समाव जिसुआ बिजों नुजादों अ आइ जाय बिनायखौ आंनो फोरोंदोंमोन अननायनि मालाखौ बेखौ बिब्लासो बे आत्मानि आखायाव थानाय बे गिथाव बाथाव जाथाय जागोना गोग्लैगोन
अब्ला बे बिनायखौ जेब्ला बियो अब्ला बियो आरो खोनाबाय बिदि जिसुनि सेराव फोरबोआ जोंखौ गाबज्रिदों फोरबोआ आंखौ बादा होदों जाय आङो बे हादोराव आंखालजों बुथारनोसै दैबानाजों महामारिजों सैनांगौजों नायदो बे बिनायखौ जेब्ला सिस्टार फास्टिनाया जिसुनिफ्राय बे फोरोंनायखौ लानानै जेब्ला बियो अब्ला आरफोरनि आखायाव लानाय थुंग्रि हायाव गोग्लैदों जानो गोनाङा बे गासै बेबायदिनो जों बे अननायनि माला डिभाइन मार्सिखौ बे बिनायखौबो जायफ्रा बे सिस्टार फास्टिनायनिफ्राय जों मिथिनो मोनो जा जिसुआनो फोरोंदोंमोन बेफोरबायदि बिनायखौबो जोङो न'खरनि निदान जोंनि जेंना बे बोथोरनि अलखदफ्राव जों बिदिनो अनदागाफोर जहननि बालाबिसनिफ्राय जों फरायना मोनदों जेब्ला बे जायगायाव 38 बोसोर जाय थाबायनो हायै सासे सुबुङा बे बेथसाइदानि फुख्रियाव दङमोन हालेलुया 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 बे बेथसाइदानि सोरगिदिं बे फुख्रिनि माथावरियाव गोबां खाना खुदा लेंग्रा लेंग्रि गुबुन गुबुन बेरामजों सैनांनाय गोबां सुबुंफोरा बे जायगायाव थायोमोन बेबायदिनो सासे दुखुआव गोग्लैनाय सासे सुबुं दंमोन बे सुबुङानो जेरै बे सुबुङा थाबायनो हाया जानांगौ मालाबा सोरबा सुबुङा बेखौ अननानै दिखांनानै बे फुख्रिनि सायाव दोनफैबाय नाथाय दिनै बेखौ अनग्रा बेखौ सहाय खालामग्रा बेखौ आदर खालामग्रा रावबो गैया सोरबा बिमा बिफाबो गैया सोरबा बिदा फंबाय गैया बेखौ आय होनग्रा अब्लाबो बिनियाव फोथायनाया लोरबां जायाखै इसोरनो आरज खालामनाया लोरबां जायाखै लागारबो बे बिबाय थायो लागारबो बे नेबाय थायो लागारबो बियो फोथायबाय थायो बिनि फोथायनाय बिनाय नेनाया मालाबाबो लोरबां जायाखै उन जायाखै बोसोरसे नङा बोसोरनै नङा बोसोरथाम नङा 38 बोसोर दिनै बे बेथसाइदानि फुख्रियाव दिनै बै सोरगिनि गेदेर महिमाखौ नेबाय थादों जों बेबायदि नेनो हागोन दाबि नेनाय नङा जोङो दिनैनो बिनानै दिनैनो जाफुंनांगौ दिनैनो बिनानै दिनै हाम जाथारनांगौ दिनैनो आंनि बिनाया जाफुङाब्ला बे इसोरखौ आं इसोर होननानै गनाया नाथाय दिनै बियो 38 बोसोर इसोरनि गेदेर अननायखौ बियो नेबाय थानाय बे सुबुंनि फोथायनायखौ नायहर गोथार बाइबेलाव जोंखौ मा फोरमायदों अनदागाफोर बेबायदिनो जोंनि फोथायनायाबो दिनै नङा गाबोन नङा सानसे बेबायदिनो अनदागाफोर लोरबां जाथोसे नेयोब्ला सानसे इसोरा जोंनियाव गावनि गेदेर अननायखौ महिमाखौ होगोन दिनै अनदागाफोर बे 38 बोसोर थाबायनो हायै सुबुङा बेथसाइदानि बे फुख्रियाव जेब्ला नेबाय थादोंमोन हालेलुया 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 अनदागाफोर बे 38 इयार्स 38 बोसोर दुखुजों सैनानै बे सुबुङा बे थाबायनो हायाब्लाबो लोरबां जायाखै बियो जुदि बे फुख्रियाव दुगैनो मोनाब्लाबो बे नार्भास जायाखै मालाबाबो उनफिनाखै खुद्रियाखै बोराबाखै नाथाय जोंसो बोराबो मालाबा जोङो इसोरनि सायाव बोराबो मालाबा जों इसोरखौ दुखु होयो मालाबा जोङो बे इसोरखौ फोथाया मालाबा इसोरा गैया बेबायदिनो जों इसोरनि सायाव गोबां खुद्रिनानै इसोरनिफ्राय उनफिननानै गोजानाव थायो फाबाव गाज्रि लायो नाथाय नैबे सुबुंनि फोथायनायखौ नायहर 38 बोसोर दिनै बे दुखु सैनानैब्लाबो इसोरनियाव बे खुद्रियाखै बोराबाखै नेबाय थादों सानसे समाव जेब्ला बै जिसुआ मोनदांबाय बै जायगायाव सासे दुखुजों बेबायदिनो लोरबां थाबायनो हायै सुबुं दं बिनि फोथायनाय बिनि बिनाय बिनि गासैखौबो नेबाय थानायखौ जिसुआ मोनदांबाय बेखायनो बे लामाजों फैबाय जेब्ला बियो जेरुजालेमाव फैयो अब्ला बे लामाजों फैनानै अब्ला बेथसाइदानि बे फुख्रि सेराव फैबाय बे जायगायाव गोबांथार ओइदिनखालि जिरायनाय साबानि दिन बे समाव गोबां बेमारिफोर दं जानांगौ सोरबा गोथार लिरनो गोरोंफ्राबो उन बेखौ फल' खालामफायो मा मावो बेखौ नोजोर होनानै दायाव फोनांनो लैजा फोनांनो गोबांथार माखासे गोथार लिरनो गोरोंफोर दौरिफोर गागिफ्रा बिनि उन साखाथि फाखाथि जेब्लाबो नोजोर होयो माबा मोनसे दाय मोनब्ला हामगौ माबा मोनसे बेनि सायाव बेरेखा मोनब्ला हामगौ अनदायखाबो जोंनि सायावबो सोरबा धोरोमनि खामानि मावग्राफोरनि सायावबो सोरबा माबा मोनसे बबेबा पइन्टआव बबेबा खामानियाव माबा मोनसे दाय मोनब्ला हामगौ जेब्लायबो जोंनि फारसेबो उन गोबां नोजोर होग्रा बे हादराव दाबो दं बेबायदि माखासे फारिसाइफोर दाबो दं अनदायगाफोर दिनै बै जिसुनि आमोलावल' नङा दाबो दं अनदायगाफोर जेब्ला बे समावनो बे नुनो मोनदों सोरखौ बै जायगायाव खाना बैयाव लेंग्रा बैयाव गुबुन गुबुन रोखोमनि बेमाराव गोग्लैनाय बिसोरबो दं नाथाय बिसोरो बे जिसुखौ बिसोरो अनदायगाफोर बिसोर मिथिया सोर नैबे 38 बोसोर दुखु सैनाय बेबो मिथिया नाथाय बिनि फोथायनाय बिनि बिनाय बिनि गोरबो मैखुनजों इसोरनाव नांथाबनायखौ बेखौ बियो मिथिगौ बै माखासेनि फोथायनायखौबो बेबो मिथिगौ बै माखासेनि
फोथायनायफ्रा नाथाय अनदागाफोर नैबे आर्टिस्टफोरजों दुखु सैनायनि बादि गोथार गोसोजों फोथायनाय नङा बेखायनो बेखौल' बियो मोनदाना बेनावल' सोंदों मा नोंहा साखा जानो गोसो दं नामा अब्ला बे बुंबाय औ आं साखा जानो गोसो दं बे बुंबाय नाथाय आंखौ आय होनग्रा रावबो गैया आंखौ अनसायग्रा रावबो गैया आंखौ दिनै हेफाजाब होग्रा रावबो गैया बेहा रावबो गैया आइ आफा गैया बिदा फंबाय गैया थिखांनानै मानोना सम सम सोरगिनि आरफोरा बे फुख्रियाव दुगैफैब्ला दैया सोमावो मानोना जोङो फुख्रिफ्राव नाय दैफ्राव नाय मानसि दुगैब्लाबो दैया जेरै मावोब्ला थिग बिदिनो नाथाय मानसिखौ नुवा आरफोरखौ नुवा दैया सोमावो नाफोर बाब्राबो जेरै फुख्रिफ्राव मावोब्ला थिग बिदिनो बे दैया सोमावग्लुंनायाव मिथिनो मोनबाय सोरगिनि आरफा दुगैफैबाय बे समावनो सोरबा जायफ्रा बे दुगैफुनायाव सोरबा हाबबायब्ला लेंग्राबो थाबायबाय बबाबो रायलायबाय खानाबो नुबाय नैबे सुबुङा बिसिम ओंखारलांनो थाखाय आय होनग्रा गैया बे सुबुङा नाथाय आसा खालामदों दिनैथ' मोनाखै गाबोनथ' फैगोन गाबोनबा गुबुन दिनाव फैगोन अब्लाबो बियो दानगारनानै थाङाखै हालेलुया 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 आमनाग्रा आइ आफानि बिदा फंबायफोर 38 बोसोर दुखु सैनांनाय बे सुबुङा दिनै बे नेबाय थानायखौ बिनि गोथार गोसोजों फोथायनायखौ जिसुआ मोनदांनानै बेनिखायनो बेनावल' सोंदों जोंखौबो सोंगोन जोंबो दिनै नङा गाबोनबा सानसे जोंबो बेबायदिनो नैबे 38 बोसोर दुखु सैनांनाय सुबुं बादि फोथायनायाव बिनायाव अननायाव लोरबां जाथारो जेब्ला जोङो बेबायदि फोथायनानै जिउ दायोब्ला नोंखौ जिसुआ दांगोन सानसे जिसुआ नोंखौ सोंगोन सानसे जिसुआ नोंखौ गोबागोन सानसे जिसुआ नोंनो गेदेर बोर होगोन जों बेबायदि सहायसुला देरसुला एबा गोग्गोम फोथायनायजों जिउ दानो नांगोन बे 38 बोसोर दुखु सैनायनि बिनि जिउ दानायखौ जोंखौ रुजुनो जोङो अनदागाफोर जेब्ला बेखायनो बेखौ बुंबाय बियो बुंबाय बिनि दुखुखौ बियो सानदों बेहा रावबो गैया बियो सानदों आंहा रावबो गैया बेबायदिनो जोंबो सानो जिउआव बे संसाराव रावबो आंखौ दिनै आय होनग्रा गैया बे संसाराव आंखौ हेफाजाब होग्रा गैया बे संसाराव आंनि आंगो लोगो गैया जोंनि जिउआवबो बिनि साननाय थागोन गोबां जेब्ला जों दुखुआव गोग्लैयो जेब्ला जों बेरामाव गोग्लैयो जेब्ला जों आन्जाराव गोग्लैयो जोंनि जिउआवबो गोबां बे सोंनाय सिखारो दिनै आंखौ दिनै आंनि फिसायाबो अना आंनि बिसियाबो अना आंनि गथ' गथाय अना आंखौ आय होनग्रा रावबो गैया आंखौ हेफाजाब होग्रा आंनि थाखा फैसा गैयियाव रावनावबो हावला बिब्लाबो सोरनावबा बेबायदि गोबां जोंनि जिउआव दुखुफोर गोबां सैनांनायफोर जिउआव जों साननाय फैयो मालाबा गावखौनो हारसिं मोनो मालाबा एखुथा मोनो हारसिंनो जेरै रावबो गैया खाथियाव मन्दलि रावबो आइ आफा हेफाजाब होआ बेबायदि साननानै जों मालाबा गोसोआव नारभास जानो नागिरो नाथाय जि सोंदों लोरबां दाजा फिसा आं नोंजों लोगोसे दं बेनिखायनो अनजायगाफोर दिनै बे 38 बोसोर दुखु सैनाय बे सुबुंखौ अननायनि गेजेरजों बेखौ नोंहा साखा जानो गोसो दं नामा जोंखौबो सोंदों नाथाय बे समावनो जिसु ख्रीष्टआ बेखौ बुंबाय बिनि फोथायनायखौ नुनानै नोंनि बैसोखौ लानानै गसं हालेलुया हालेलुया